जाबाय लोगोफोर माने बे जायगायाव जालांबाय थायो जों बिराद मोजां मोजां आइटेम बर'फ्राबो बिराद जाफैयो बे जायगायावहाय थांसै दा नैबे जायगायावहाय जाबाय नै साहा एसे ब्रेकफास्ट जालांसै ब्रेकफास्ट थांसै बावनो जाफैबाय थायो जोङो सिगाङावबो थांसै दा ओमफ्राय बेनि समायलै बेसेबांथाय आखाइयाव गानस्लालाबायना लानोसै नाथाय नों टाइम लिरनाय गैयाबा सिनायनाय नङा औ आं सिनायालै बारा बिदिखौ नायनो रोङा itu 350 itu 2 ton itu 2 ton अ बिदिखौसो नायनो रोङो आं बिदिखौसो 1 2 3 लेना बिदिखौसो रोङो बिदिखौ लानोसै टाइम मिलायहोदो र' आं बडिनो टाइमखौनो औ जास्ट साबसिनमोन ना एखेखा बैजों खेलै नालाय बे बोरैबा आंनि मबाइला वाव जाबायलै टाइम मिलायहोलाय बुरि गानाबा बोरैबा समायालै आं बिदिखौ गारनानै उन्दैयाव गाननानै एक्सपिरियेन्स मोनजोबखानाय आथिङा नै सिन्था गाननानै फैबा आथिङा नै गाराया दं जुथा गाननो हाया डाङर नाय दादा बेखौ डाङरा लागे 7 sizes खालि एसे गिदिर नांबावगौ मोनानो 8 नाम्बार ना 8 number बे कालारासो बोरैथाय red color औ बिदि कालारमोन सेम कालार बोरैबा सार्चथारोलै बे नैबे मोजांमोन कालारखौ फसायदोंमोन बेखौ आं बायना होनि होमबाबो आलदामोन आरो सेन्देला आलदा स्टाइलमोन बिदिखौसो गानजानो itu duta color itu 9 number আছে না स्पर्टिं गांसे लानोसै नै जा मोजां मोजां गस्लाया थान्दा नै बेबि स्टाइला जा मोजां बरिया बरियाथार मोनथारलै नालाय गस्लाफ्रा बेखौ गानसै ना स्पर्टिंआ बडि बायदिसिना वार्कआउट खालामनायाव बेलाय जा मोजां गांसे लानोसैलै नायनो जोबनायावनो फसायजोब्बाय आं गांसे लानोसै बेबि गांसे लानोसै जायखिजाया बिदिखौ बे फिसाद्रायगोन खिन्थु फिसाद्राय बेयो नैबे बिसोरखौ बे 400 दाखालि आं लानाय जायाखै बेजों एखे नै बिदिखौसो गाननांगौलै आं दा दामसिना 600 दिनै सेन्देल गाननानैसो फैदों लोगोफोर सुन्दुरिनि गस्ला लाबाय ओमफ्राय सेन्देला नै सेन्देलसो गानबोदों आरोना सेन्देलखौबो लाबाय बेवहायनो ओमफ्राय दा थांसिनसैनो माबानानै लोगोफोर लाबाय नै सुन्दुरिनि गस्ला गांनै ओमफ्राय लंपेन्ट नागिरबावदों आरो मा लानाय जाबावो